खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि क'क्राझारावहाय जिहेतु मोनसे बम ब्लास्टिं जादोंमोन बा ट्रेन लामाया थबस्र' बायस'नायखौ जोङो खौरां बिजों बा माखासे सेटेलाइट चेनेलफोरावबो जों नुनो मोनदों आरो बिनि उनावहाय साननैसोनि उनावनो बा बे बम बेरनायखौनो लानानै गोबां फेसबुक पेजफोरावबो गोबां बाथ्रा बुंलायसोगारदोंमोन बयबो उमुक फैनायखाय उमुगा जाबाय उमुगा फैनायखाय उमुगा जाबाय बे जाखागोन साभाबिक बुंखागोन बयबाबो बुंलायखागोन थ' बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बिटिसिआव माबोरै हाबफैनो मोनखो नङा होनबा दिनैथ' सासे जाय बम होग्रा बा बेफोरबायदि खामानियाव लोब्बा गोनांफा मानसिखौ दिनैहाय इनकाउन्टार बा गावलायनायावहाय दिनैहाय सासे डेड बडि जाफैबाय बा गावथारनो हाबाय बा मोनबाय स्टेट पुलिसा थ' बेखौ जों खोनासंनानैबो लानि माब्रैहाय जाथाया जानो मोनखो आरोबाव मोनसे जाथाय बा बेखौ जोङो माखासे फेसबुक पेजनो बा खौरां बिजोंफ्रावहायबो जों नुदों कारिगावनि जिहेतु लामायाव मोनसे गेट दङ गेट बानायदों येस मोजांनि बाथ्रा बेखौ आं गाज्रि होना नांखागौ जिहेतु बै समावबो बानायाखैमोन इउपिपिएल सरकार फैनायावहाय बे गेटखौ बानायनो हादों मोजांनि बाथ्रा मोनसे स्पेलिं मिस्टेक दङमोन हांखो मोनसे गाहायाव टेरिटरियेल ना मा बेफोरबायदि मोनसे लिरनायावहाय एसे मिस्टेक दङमोन थ' बावहाय बिखौ बे गानायखौ लालायनानै जिहेतु मोनसे बियो जेखियानो जाया मानो बियो हयतोबा बे माबा मोनसे गल्डेन कालारजों लिरनाय एसे दामि प्लाइबर्ड बा माबा मोनसेनि होनानै थाबना दोननाय बा प्रिन्ट खालामनानै होनानै दोननाय जेखियानो जाया बेखौ इउपिपिएल सरकारनि आमोलाव बानायदों बिथांमोना खालामदों आं बेखौ बुंनो थाङा जे बेयाव टाइल्स जाथारनांगौ बावहाय लहानि जाथारनांगौ बावहाय माबा मोनसेनि जानांगौ खिन्थु माबा मोनसे मोजां जब्दनो थानाय खालामोब्ला मोजां थ' बावहाय गानायखौ लानानै गोबाङानो बुंलायदों बिपिएफ बानायदों सोद्रोमाफोरा सोरबाया बुंदों बायदि रोखोमनि सोरबाया बुंदों साननैनि गेजेराव बेखौ जुदि बानायाबा बा बेखौ सिथाबनानै दोनफिनाबा नङा होनबा बेफोरबायदि माखासे खौरां बिजोंफ्रावहाय जों नुनो मोनलायसो गारदों थ' बुंखागोन बयबाबो खारन थांनाय बारनि खुंथायाव थाग्रा बिथांमोननि सोद्रोमाफोरा बुंखागोन साभाबिक बेखिनि बाथ्राखौ बुङालाफानोबो थानाय नङा सोरबायाबाबो बुङालाफानो थानाय नङा थ' बाथ्राया जाहैबाय मा गानाया मानि थाखाय गादों आरो बिखौ गाजोलजों दोथाबनाया बेसेबां गोथौ गाजोला हाबहैदों आरो बिनि सिङावहाय माबायदि गानो मोनखो बावहाय दैलि सान्दुङा नांबाय थायो आरो गाजोलाबो मैया एनिथिं एमजेनि आं भिडिअखौ ससे नायदों गाजोला ससेल' हाबनाय बियो थानाय नङा साभाबिक बाथ्रा बेखिनिया थाखानाय नङा गाखागोन थ' बेखौ रावबो बोखायाखै सोर बोखानो आरो बावहाय हर सान लाइटआ थायो आरो खाथियावनो थाना दं पुलिसफोर दङ आरो ओमफ्राय बे ट्राफिकफोरबो थायो बावहाय दैलि थायो हर सान थायो बावहाय सोरबाया बेखौ बोखानो थाखाय साहस खालामनाय नङा आरो साहस खालामगोन माबायदि आरो बेखौ जाय मानसिया बोखादों बिनियाव मोनसे नैबे एसे खम जागोन आंनि हिसाबाव मानो होननानै बुङोब्ला बे जिनिसा लामा गेजेरावनो दा नुखानाय ओमफ्राय मोनसे क'क्राझार टाउनाव हाबनायनि मेइन गेट बेनो होननानै बुंजायो दिनै बेखौ रावबो बोखानाय नङा सान्दुङा साननैसोनि गेजेराव बेसेबां गोरामोन दा एसे गुसु जानायखाय बा माबा जानायखाय बाराबो एसे थानायखाय सान्दुंखौ गोरा नङिफोरबायदि नुदों नाथाय सान्दुङा दा बावहायनो नाङो बे हिसाबै आथाफ्रा गानानै जलदब गोग्लैनोबो हागौ रावबो आंनि हिसाबाव बेखौ बोखानाय नङा बे आरो बाथ्राया थ' बेखौ लालायना एफाराब कन्ट्रभारसि बा एफाराब बायदि रोखोमनि खोथा बा नों बोखादों बै बोखादों बिदि बुंलायबाय थानानैबोथ' लाब गैया नङा होनबा बे आरोखि नों आङासो बेफोरबायदिनो ससियेल मिडियाफोरनो माबा माबि फेसबुक पेजावहाय बायदि रोखोम बाथ्रा बुंलायबाय थादों मैया मोनसे कारिगावआवहाय
मोनसे हाबाफारि दंमोन बेवहाय BPF निबो दं UPPLनिबो दं दैदेनगिरिफोरा मालाय ज' बिखाजों बिखा फोनांलायो नंगौना नङा दिनै प्रमद बर'जों हाग्रामा महिलारिजों माब्लाबा बिथांमोनाबो ज' लोगो मोनलायगोन खाबु मोनाखै जायाखै नंगौना नङा गोरोबलायलायगोन माब्लाबा ज' रायलायगोन नों आंहासो भुटाननिद्राय बे आरो जिखियानो जादोला आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नैबे जिहेतु थांनाय मोनायाव जि जाथाय जादलांनाय बा जाय बम होनानै दिनैहाय गावलायलायनाय जानाय बिनि सायावसो ससेब्लाबो भिडिअ होनि आरो बे गाव साइथेन ट्रेन लामा जितु जनायखौ सोरबा दिनै फेसबुक पेजआवहाय उमुक फैनायखाय ना बेफोरबायदि जाथाय जाबाय दा बेफोरबायदि जाथाया बै समावबो बै सरखार थानायावबो जादों नंगौना नङा बै सरखाराव थानायावबो जादों नाथायबा नैबे मोनसेयासो एसे गोरोन्थि जादों आंनि नुहुरनायाव BPFआ दिनैहाय जाय दा खुंथायाव दङ बिथांमोना बै जायगायाव मानो थांना नुजाहैनो हायासै मा खारन दं सिबा थांनो हायाखै डेपुटि चिफ थांनो हायाखै सोरबा MCLA EMफोर बिथांमोना थांनानै एसेब्लाबो नायहैयोमोनबा साबसिन जागौमोन मोजांसिन जागौमोन बुंनो थाखाय माखासे बाथ्राफोरखौ बुंनो जों ओरैनो गोजाननिफ्राय थानानै स्टाडि खालामहरनानै माखासे खौरां बिजोंनिखौ नायनानै बुङोब्ला जानाय नङा थ' बेफोरबायदि जाथाय जायोब्ला BPFनिफ्रायबो बा जिखुनु खामानियावहाय थांनानै नायहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे जाथायखौ जों खोनाबाय थादों खोमा खोनालायबाय थादों हाग्रा गोदानै आरोबाव फिन गोदानै दानफिनदों होननानै खोनानो मोनदों बेखौ दानि DFO आरो रेन्जार बिथांमोना स्ट्रिक्टलि बै समाव थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि स्ट्रिक्टनि खामानि लादोंमोन बा गोख्रों खामानि बेफोरबायदियाव आखायाव लादोंमोन बेफोरखौ DFO आरो रेन्जार बिथांमोना थाबैनो जुदि लायोब्ला मोजां जागोन जों थांगोन नायहैगोन साननैसोनि उनावहाय सम लानानै आं दिनै भिडिअ एसेब्लाबो बुंबाय बावहाय सोरबा सरखारनि खोथा फैया थांनाय बाराव जायफ्रा जेरैबायदि DFO आरो रेन्जार बिथांमोना गोख्रोंनो लादोंमोन जों अनलि थांनाय बारावहाय मोनसे जायगायावहाय जों रेसन हैदोंमोन बावहाय जोंखौ उल्थानो DFOफ्रा चिरां डिस्ट्रिक्टनि दा DFO जानानै दं बै समाव उल्थापानिनि माबा मोनसे रेन्जार ना माबा मोनसे बेफोरबायदि बिथांमोना जोंखौ केस होनानै होदोंमोन जों बोसोरसे कर्ट गादों थेवबो जों जेनाखै थांदों कर्ट गादों जों अनलि रेसन गोरलै गथ'फोरनो जोङो बिस्कुट मेरिगल्ड बिस्कुट हैदों आरो माइरंजों दालिजों बेखौ हैदों बेयावनो जोंखौ केस होदोंमोन नाथाय दा दानगासिनो दङ दा बै समनि रेन्जार दानि DFO बिथांमोना बे जायगायाव थांनानै नायहैयोब्ला मोजां जागोन जों साननैसोनि उनावबो थांगोन खोनागासिनोबो दङ आरो भिडिअ भिजुवेलखौ मैया सासे मानसिया हरनो नागिरदोंमोन नाथाय हरनो हायाखै बेसेबां सैथो बेसेबां मामार बे आरो बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावनो दोनथ'बाय जेबो हारिनि